लामसोगो खाजानि ताखुकटाई बुकुक सोंनो 48 करम छोरा कनस्टिट्यून्सी खबजाक विष्णु देवबर्मा कामिनी लामा नरकनि बसकांगो तुबुवै फुनकनानि बागै माफाइजाखा मनो बाजार हाटिबाय बिसि चालथाया 1 किलोमीटर नि लामासै आगेओ 100 टाका रेवै गारि हाबमानि जागावो ताबुक 200-300 रेवैबो हाब्रे मालिया कामिओ गारि मालखुं कामी आमचायो सा खामया ओंगै तंखे सा खामनगो तलाङै थांनानै मतो गरै खारलामा लाइ थांनो वाटै जराव ताइबो हायनो बरक हेमनानै मतो गरै ओंगै तंमानिसै रेगा बाय किसिसा सामुं खालायै कुनो रकम बरक रक थांलाय सुद्रब खालाय तंलाय जाव मुइतुमानो साबोनो माजरा बेरनाय साबोनो कुतुकसिनाय साबोनो साया हिंसिनाय लाइ थांनाय इलेक्शननि सिगां हास्तेनि आसुगै नायकलै तंनाय आसुक फां मन्त्री एमडीसी एमएलए रगबो कलक कलक गाहाम गाहाम बासन्दिवै कग्रे कलांमानि आमो हाइखेनो एडीसीओ नायकलै तुइदुले आसुगै तंनाय एमडीसी एमएलए नेता रक बहायनो गाहाम गाहाम कक सावै कामी आमचाय डेभलपनि कक सावै हामखालायनि कक साइ कलांमानि स्लाइ जाक्लिया कामी आमचायनि लामा लामफिरि बो लामातै सा खामया रकनो सा खामनांगो तलां थांथिनाय तै खबे मानंलायो ओ तैसा हाकचालमानि बाबाय खेर कावै नरकनोबै मानखाना लामा लामफिरि गरै सा खामया आंखांखाय सा खामनांगो तलांनानै वाना लायजाक आमचायनि नखराव फायदे अ कामिनि चाकारा जोंनि खुटै खोनायनाय लायानो लामातै खलाय थाङै न खुंबुसुक दं पारारक निनि बिसिंतै खलाय फायदे जों साइमान लायानो म कामिनि मुंता मखिसा साग्रादि विष्णु देवबर्मा पारा ब बिसिबे खबजाक दलाय जिनि मनो आरदि ब्लक 48 करमसरा कनस्टिट्यूशन बिसिङाव खबजाक ना हंखाय यां जों लामा बेलायखन हामिया नुखा यांगो बोसोक हाय परिबार टंना नुखुं टं नाबले चिनराबा बोसोक ओंखाना ओं नाबले सको 200 परिबार कानाबले अच्छा हंखाय जों नगुमां हा बेलायखन लामा हामिया हंखाय बेलाय वाते पामदे किसा फागियां गन बेलाय असुबिदार जों बाजार हाजार थानानै जानानै खनानै गारि गुरा फायमाया हाफांनो नायकलै तंनाय प्रेजेन्ट ताकनि रुलिं सरकार बरकबो तो बुटनि जराखाय फायगाना नेता एमएलए रक बरक नरकनो तामुकक गोसारि खलां बरक फायनाय कखनै सामानि फाया पुता हंखाय ताबुक बर्तमानो एडीसी हाफांनो नायकलै तंनाय आरनि एमएलए मन्त्री बरकले बहाय फायजानाय फैना तामु बबुतै बरक जोंको फायनाय कखनै साला साजा बरक पारा गरिबै नायलाङाना दैनि प्रब्लेम लामानि प्रब्लेम नङायं बेलाय जिनि yang असुबिदा दंखा थाना हिना दैबो हायनो दै कतल उगो हंका दै मानया याबन बागैनो साप्लाय ताप्लाय रेना ने याबता व्यवस्था खायनानै साला साहजानो हाया पता फाइनालको हंका सिनि कामी तिप्रसा कामी आमचायनि लामा लामफिर हामिया ताबुक नंनि अ कामी बिसिङाव हाबमानि लामा हामियानि अ माजरा नों साबोनो साया संनाय सरकार नरकट थानाय इलेक्शनो एमएलए एमडीसी रकनो बुदिवे पास खेर हका कामी आमचाय नायकल जानानै हामखाराय नानै बागै बरक तिनि बरकनि बिसिंथि खलाय कामी आमचाय लामा लामफिर हामथुं हनै नरक बुदि कप्लाय खेर हमानि बिसिंथै ताबुक बरक कामी आमचाय फायै अमहाय जोंजाल दुखु कष्ट रनो फायनाय फिया नरक आमहाय नेता मन्त्री एमएलए रकनो तामुकक गोसाना मुसुं जों खायथ' गाहामनि बागैनो किसा जोंनि सुबिदा खायदो फायदिनि जों क'क्राझारनि दं